एमएलए जिरन बसुमतारीखौ नंखायै मुं सुनायनि सायाव बारजाबिल गामिनि गामिगोराया रोखा खेंफोरथि होदों। थांनाय 17 अक्ट'खालि माखासे खौरां बिजोङाव गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय 2 नं बारजाबिल गामिनि माखासे सुबुंफोरा गसाइगाव बिधानसभा बियाबनि एमएलए जिरन बसुमतारीखौ नंखायै मुं सुनायखौ लानानै दिनै बारजाबिल गामिनि गामिगोराजों लोगोसे रायजो राजाफोरा खौरांगिरि मेल खुंनानै रोखायै खेंफोरथि होदों। थांनाय 17 अक्ट'खालि एमएलए जिरन बसुमतारीखौ 2 नं बारजाबिल गामियाव बायनाय दालांखौ लुनो थाखाय 3,000 रांल' हरदों होननानै माखासे सुबुंफोरा नंखायै मुं सुदों आरो एमएलएनि हेंथायै मुं सुनायखौ गामिनि रायजो राजाफोरा नंखाय होनना फोरमायनायजों लोगोसे एमएलएनिसिम गामिनि रायजो राजाफोरनि जानानै निमाहा बियो बारजाबिल गामिनि गामिगोराया। एमएलए जिरन बसुमतारीखौ नंखायै मुं सुनो थाखायसो खैसार खालामदों होननानै फोरमायदों बारजाबिल भिसिडिसिनि मासिगिरिया। लोगोसे इयुनाव बेबायदि नंखायै मुं सुनायनिफ्राय जानगाराव थानो थाखाय खावलायहरो बारजाबिल इउपिपिएलनि गुदि आफादनि आफादगिरिया। आङो बे बारजाबिल गामिनिनो भिसिडिसि भाइस चेयारमेन आरो दाखालि जे सल्ल'फारानि घटना जे जोंनि 28 नं एलएसिनि एमएलए सारनि जि सायाव एलिगेसन लाबोदों बिनि सायाव आङो खेंफोरथि होनो सानदों जे जोंनि नाम्बार 2 बारजाबिल गामिनि माखासे रायजो राजाफ्रा जोंनि जे प्राइमारिनि आफादगिरि बिथांखौ खावलायनाय बायदियै बिथाङा जोंनि एमएलए सारनिसिम थांनानै खावलायहैदोंमोन जे गामिनि माखासे अट'खौ लानानै दा बेयावहाय जोंनि एमएलए सारा बुंहरदों जे दे जिखुनु आङो माखासे खरसपतिफोरनि सायाव हरगोन जे बिनि सायाव थांनानै लाबोबाय बिथां जोंनि आफादगिरिया लाबोनानै बिनि सायाव जे बुंदों जोंनि एमएलए सारखौ जे 12,000 हरगोन बा 13,000 हरगोन नाथाय बियो आं जे बिथांमोननि बुंनायखौ आङो माखासे षड़यन्त्रनि सायावसो बुंदों सानो मानोना बे जेब्लानाखि जाथाय जादों अब्ला आंबो फैदों आंबो मोनसे जायगानिफ्राय थांनानै फैनायाव अब्ला आंबो बे गामिनि भाइस चेयारमेन जानानै आंबो आंनि आखाइजोंनो दे सार जोंनि 28 नं गसाइगाव एलएसिनि एमएलए सारा बिदि हरदोंब्ला आं थोआखैब्ला बिथांमोननो आङो 2,000सो हरदेरनोसै बाथ्राखौ आं स्पष्ट बुंदोंमोन बिथांमोननिसिम। दा आरो दिनै जे माखासे एमएलए सारनि सायाव जे एलिगेसन लाबोदोंमोन दा दिनै बिनि गेजेरजों निउस मिडियाफोरनि गेजेरजों जोंनि बे नाम्बार 2 बारजाबिलनि गामिनि गाहाय गोरा एबा गावबुराया बिथाङा गावनो माखासे खेंफोरथिखौ होलांबाय आरो बिनि सायावहाय जे जोंनि एमएलए सारा जे हरदोंमोन माखासे बे जे बे कालभार्टनि खामानिया माखासे प्रसेसआव दंखासै बेबायदि सिस्टेमावबो दङ जास्ट जोंनि 28 नं गसाइगाव बिधानसभानि एमएलए सारा जे बे गामिजों बारनानै मोनसे जायगायाव इंलिश मिडियाम स्कुल दं बे स्कुलावहाय थांनो थाखाय जाहाथे सोलिनो औवानि दालां बानायनो जुनै हरनाय जादोंमोन दा बिथांमोना सानो जोङो आंबो बे जायगानिनो भाइस चेयारमेन हिसाबै माने जे बाथ्राखौ बुंदों बिथांमोना जोंनि जे दा सोलिबाय थानाय सरकारनि एन्टि आं सानो आंनि बुंनाया एसेनोसै। इंकाम डेलिगेसन आरो बड'लेण्ड टक्स बिथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय आरो गासै बिटिआर रायजो राजा निउस नायगिरि बिथांमोनखौ गाहाम हामलायथि जासिहरबाय। थांनाय 16 जुलाइ मोनानि 7टा रिंगायाव मोनसे निउसखौ नुनानै जों बिनि सायाव खेंफोरथि होनो जों सानदों। जोंनि जे आथिखालनि जिरन एमएलए सार बिथांनि सायाव मानगोनां 2 नं बारजाबिल गामिनि थागिबि अनुरुद्र नार्जारि फंबाया जे जिबायदि जोंनि एमएलएनि सायावहाय बिबुंथि होदों बियो नंखाय। नंगौ बिसास करि गासैबो रायजो राजायानो
एसे अल गामिनि रायजो राजायानो जोंखौहाय पार्टिखौ नांगौ हिसाबै लेंहरनायखाय आङो बे एरियानि आफादगिरि पार्टी इउपिपिएल प्राइमारि प्रेसिडेन्ट जानानै खावलायहरनायखाय आङो जोंनि एमएलए थानायखाय आङो जोंनि एमएलए सारखौहाय बिसिम लिंहरनानै लाबोदोंमोन। बै समाव एमएलए सारा नायफैदोंमोन आरो बेयो बुंलाङाखै जे खुनु डिमान्डनि बेवहाय खोथा गैया, जे गाव फैदों नायनांगौ दायित्व दं, नायनानै थांदों, गाव प्लेन एस्टिमेट खालामनानै थांदों। जेन' बियो जे बुंदों बेवहाय आङो एथ' हरगोन बिनि खुनु डिमान्डखौ बियो खालामलाङाखै। जायनि फलाव बे आङो नैबे अनुरुद्र फंबाया जाय बे समाव एमएलए फैनाय जोंनि जिरन सार फैनाय समाव बिथाङा बे खाथियावनो गैयामोन, माब्रै बे बासनखौ होनो हाखो? जेरै गावनो स्पष्ट बुंनानै लादों, आं जे निउसखौ नायदोंमोन बे निउसावहाय आङो बेखौहाय नुदों, बे गावनो गैया होननानै लादों। दिनै बे खोथाखौ बियो बेबायदि बासन होनायखौ आं आफादगिरि जानानै माने दुखु मोननाय फोरमायदों। आरो बे मोनसे खोथाखौ होनदों, बै समनिफ्रायनो बायबोबाय थायो, बे लामाया बै समनिफ्रायनो बायबोबाय थायो। अब्ला 17 बोसोर एबा बै समावहाय बायबाय थानाय समावहाय मोजां मानो मावनानै लायाखै? जोङो बेखौहाय दुखु मोननाय फोरमायदों। एभ्रिथिं एभ्रिवेयार जोंनि जिरन सारा जेरावबो माबाफोर बिपद आफद जादोंब्लाबो बिथाङा खुद गावनो फैनानै नायफैयो। पार्टिनिफ्राय जास्ट एसेल' इंगेजमेन्ट नांगौ, बिनि सायावहाय गाज्रि रोखोमै बार सुनानै होनानैहाय बेखौ फानसावनाया जोंनि थाखाय बुहुद दुर्भाग्य। जेनेबा बेवहाय मोनसे राजनैतिक जनजन्त्र पइन्टस दं जानो हागौ। मानो होननानै बुङोबा बेयाव जोङो जे मिडियायाव जे नुदों, आङो 17 थारिखआव जे आङो जे मिडियायावहाय आं नुदों, बेवहाय सोरगिदिं सारियाव थानाय माखासे मानसिफोरखौहाय आं नुदों, बियो मालाबाबो जोंनि इउपिपिएलनि भटार्स मानसि नङा, प्लास इउपिपिएलनि उइदाउट इउपिपिएलखौ मोजां मोनै मानसि। जायनि फलाव नैबे समस्याया बेरखांदों होननानै आं माने बुंनो सानो आरोखि। जे 2 नं बारजाबिल गामिनि जे एलिगेसन, जोंनि जिरन सारनि जे एलिगेसन लाबोदों, बेखौ टटेलि फुइलार होननानै आं सानो। दिनैहाय जोङो गामिनि गोरा गाहाय व्यक्तिगत गारजेन गावब्रा बिथाङानो मिडियानि गेजेरजों गावनि सैथो खोथाखौहाय गावनि खुगानिफ्राय बेरखांहोबाय। बे टटेलि माने फुइलार। आरो बेवहाय जोंनि एमएलए सारा नायफैनानै खुनु थाखा फैसानि बेयाव फिगार होननाय खोथा बा आवाज बे सिस्टेमा ओंखाराखै। माखासे बेयाव राजनितिक जनजन्त्र थानायखाय बे बुस्थुखौ बेरखांदों होननानै आं सानो। थारमाने थांनाय जोंहा अखाया हाया नङा हादों, उफाय गैया, बान्दोआथ' बायलांबाय। बान्दो बायनांनाय लोगो लोगो गामिनि रायजो राजाफ्रा दावराव, जे बेखौ जोङो माबेजों सलुसन खालामबावनो, पार्टिखौ नांगौ होनबाय। दिनै गामिनि गावब्रायानो एसे गामिनि जिखुनु रायजो राजाखौ लेंनानै जोंनिसिम जानाय हरनायखाय, प्लास जोङो जोंनि एमएलए सारनो इनफरमेसन हरदों। बे इनफरमेसन हरनाय लोगो लोगो जोंना एमएलए सारा 28 नं आथिखालनि एमएलए सारा फैनानै डाइरेक्ट फैनानै बे नायफैनानै गावहा मोनसे गावनि सिस्टेम बायदि प्लेन एस्टिमेट नांगौ बायदों, बेखौहाय नायनानैहाय बे प्रजेक्ट खालामनानै लांदों। थ' बाव जिखुनु सारा फैनानै जे बुंलाङाखै बे खामानिनि थाखाय जे आङो एथ' हरगोन, 10,000 हरगोन, 12,000 हरगोन होननानै बे खोथाखौ सारा जिन्दगि बुंलाङाखै। बिनि सायाव आङो खावलायनो सानो जे बेफोरबायदि समाव जेब्लायबो बुंनायनिफ्राय गोजानाव थाथों। 30 बोसोरनिफ्रायनो देहायारि जोथोननि बिथिङाव बुहुमनि बयजोंबो फोथायजानाय, लोगोसे साबसिन आरो रावजोंबो रुजुजायै गोरोन्थि गैयै फिथाइनि रादाय होग्रा
एपोलो डायग्नोस्टिक्सआ नोंथांमोननि साखाथियाव सौफैबाय। बे एपोलो डायग्नोस्टिक सेन्टाराव थैजों सोमोन्दो थानाय गासिबो बेराम, COVID-19 बेराम, खि, हासुदै आरो गुबुन गुबुन बेरामनि आनजाद खालामनाय जायो। नोंथांमोनहाबो आनजाद खालामफैजानो हागोन। थंआ जाबाय क'क्राझार टाउननि मालदां बाजारनि साखाथियाव थानाय रिलायन्स पेट्रल पाम्पनि उल्टाथिं। रोखायै मिथिनो थाखाय नोंथांमोनहा 60015171003 नाम्बाराव सुलु लानो हागोन। एपोलो डायग्नोस्टिक सेन्टार क'क्राझार।